बाक्सा बरमा पायनियार एकाडेमिया गुथि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पायनियार एकाडेमिया देग्लाय बोसोराव गुथि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फरायसाफोरनि थाखाय फोरमायोदि फरायसाफोरा फरायनांगौ समाव मोजाङै गोसो होना फरायनो नांगोन। मबाइलजों बांद्राय गेलेयोब्ला जिउआ खहा जागोन होनना फरायसाफोरनि सिगाङाव सांग्रांथि होयो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फरायसाफोरखौ थांखिनानै बिबुंथि लाखिनायजों लोगोसे आथिखालाव बरमा पायनियार एकाडेमिया फरायसाफोरनि जिउ दानायनि राहाखौ मावगासिनो दं होनना फोरमायो। बरमा पायनियार एकाडेमिनि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव कलेजनि बिबुंगोराफोरजों लोगोसे गोबां गागि फरायसाफोर आरो फरायसालि सामलाय आफादनि गोबां सोद्रोमाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बरमा पायनियार एकाडेमिनि 9 फ्रेशमेन ससियेल डे आरो बे हाबाफारियाव बिनि मेनेजमेन्ट कमिटि आरो स्कुलनि अथरिटिनिफ्राय हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। खोब इमार्जिं आरो मोनसे माने ग्रयिं मोनसे इनस्टिट्यूट आरो बेयाव लास्ट माने जिखिनि रिजाल्टफोर जोङो गोसोआव लाखिनो गोनां IIT आव 7 मोनदों आरो नीट एग्जाम क्वालिफाइ खालामनानै MBBS एडमिशन लादों आरो बेयाव फरायनाय जायफोर स्टुडेन्ट्सफोर दङ बिथांमोना खोब डिसिप्लिन आरो मोनसे सिस्टेमेटिक मेनाराव दिनै गावबा गावनि केरियार दानायनि थाखाय खामानि मावगासिनो फरायगासिनो आरो बेखायनो आङो स्कुल मेनेजमेन्ट कमिटि आरो प्रिन्सिपाल आरो गासै स्टाफखौ आङो धन्यबाद बावदों। बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि जुनियर कलेजनि जोंनो प्रयोजन दङ आरो जायनि गेजेरजों बर' माहारि दानाय जोंनि सोलोंथाइखौ बेस्ट अफ द बेस्ट एजुकेशन होननानै जोंनि जेनेरेशनखौ मजबुत खालामनाय आरो बिथांमोननो मोजां जिउ राहा दानायानो बिनि थांखि आरो बेखायनो फैबाय थानाय समाव बे इनस्टिट्यूटआ आरो साबसिन हामसिन पारफरमेन्स मोजां रिजाल्ट आरो बेयाव थानाय जोंहा जिखिनि मेनेजमेन्ट कमिटिनि मानसिफोर दङ जोंहा गुरु पबित्र दङ ओरै जोंहा बदराम बर' सार बिथां दङ प्रिन्सिपाल बिथां दङ बयबो डेडिकेटेडलि सान हर बिथांमोना मेङाबासिनो खामानि मावगासिनो। मेक्सिमाम स्टुडेन्टआ बर' ओनसोलनि बर' गामिनिफ्राय फैनाय प्राय 99 स्टुडेन्टआनो बेयाव बर' आरो बेखायनो दिनै गुबुन गुबुन जोंनि खाथि खालानि जिखिनि इनस्टिट्यूट दङ खोब मोनसे मोजां चेलेन्जिं पारफरमेन्स होनो हानाय बे इनस्टिट्यूट हिसाबै दिनै ग्र' जादों आरो जोंनि एबसुनिफ्राय माहारिनिफ्राय जेब्लाबो बे पायनियार एकाडेमि बरमानि फारसे ब्लेसिंसा थागोन आरो उननि समावबो जोङो मोनसे गेट टुगेदार ओरिएन्टेसन आरो डिसकासन खालामगोन होननानै आङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायो। माने बाइक KTM बाइक आरो ड्राग्स बेनिफ्राय मबाइल आरो मबाइलनि बाहायनाय बेफोरो दिनै मोनसे चेलेन्जिं थासारि हिसाबै नुजाथिदों आरो लाइमोनफ्रा बेफोरनि फारसे बांसिन गोसो होथाबनायखौ जों नुदों आरो बेफोरजों जिउआ आसखान्दा जानाय थैनो गोनां जानाय जोङो बे थासारिखौ नुदों। बेखायनो नोङो डिनार आरो लान्चखौ मिस खालामनो हायो खिन्थु मबाइलखौ मिस खालामनो हाया। मबाइल थाबाल' जाया बेयाव इन्टारनेट थानांगोन आरो इन्टारनेट थाबाल' जाया रिसार्चजों लोगोसे फेसबुक वाट्सएप टुइटार बा नोङो रिल्स बानायनो मोननांगोन। बेबायदि मोनसे दिनै कनसेप्ट जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव कम्पिटिसन रेस जानायखौ जों नुदों। नाथाय बे मबाइलजों नोङो गुगल इन्जिननि गेजेरजों अनलाइन क्लास खालामनो हायो मटिभेशनेल माखासे स्पिच खोनासंनो हायो बेफोर मोनसे पजिटिभ कनस्ट्राक्टिभ वे खिन्थु नेगेटिभ माखासे बांसिन टाइम पास खालामनाय आरो मबाइलाव भाइरेल जानाय फारसेथिं बे बाथ्राखौबो आं स्पष्ट बुंगोन मबाइलनि गेजेरजों ओंखाम डिनार लान्च आरो ब्रेकफास्टआ डाउनलड जाया नोङो बेखौ खस्थ' खालामनांगोन। बेखायनो फरायनांगौ समाव फरायसा फरायसुलिया गोसो होनानै फरायनांगोन। मबाइलजों बांद्राय गेलेयोब्ला जिउआ खहा जागोन। नांगौआव नों बाहाय नाङैयाव नों बेखौ कन्ट्रल खालामनांगोन आरो बेखायनो जौ जुवा फेग्रा मुवा लानाय आसखान्दा थैनो गोनां जानाय बेफोरखौ एभयड खालामनानै पेरेन्टस आरो समाज आरो स्टुडेन्टस बयबो जोङो टिचार्स कमिउनिटिया बयबो जुदि कमप्रिहेन्सिभ खामानि मावोबा बेयो कन्ट्रल जागोन होननानै आं सानो। गोजोन्थों। थेंक इउ।
दिनै जोङो 9 फ्रेशमेन ससियेल मुभमेन्टनि आखायाव लादों गाजा गोमजायैनो थिगैनो गासिबो हाबाफारिया मोजां जालांबाय आरो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै फरायसाफोरा गावसिनि जिउ दानायनि बेलायाव मोजां मदद होदों आरो बिदिनो जोंनि समाजा जौगालांगोन होननानै जों आसा थिबाय बिथांमोना गासैबो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो गावबा गावनि नाजानायनि बोलाव दिनै IIT मुम्बाइ खरगपुर IIT खरगपुर आरो आसामनि माखासे मेडिकेल कलेजेसफोरावबो सिट मोननो हादों फैगौ समाव जोङो बिसोरनि क्रिएटिभिटिखौ नायनानैहाय हाजासे जोङो जौगानायाव हेफाजाब होगोन लोगोसेनो बै फरायसाफोरनि जिखिनि एबिलिटिस दङ एबिलिटिसखौ हाजासे जोङो इमप्रुभ खालामनो नाजागोन आरो कचिं होनानै मिडिल क्लासेस होनानैनो जा थिग बिदिहाय जोङो नाजागोन गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन